टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सोलोंथायारि सांग्रांथियारि मेल। ओनसोलनि सोलोंथायारि आबहावा आरो थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय रायजो राजा आरो दिथागिरिफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादा टिपकाय हालामनि दाब दाब गामिफोराव थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्रायनो सोलोंथायारि सांग्रांथि हाबाफारि लाबोदों। थांनाय 25 जानुवारिनिफ्राय जागायनानै टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादा दाब दाब गामिफोराव सोलोंथाइ सांग्रांथि हाबाफारिखौ लाबोनायनि उनाव दिनैसिम 8थि खेब बे हाबाफारिखौ लानाय जाबाय। दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोरगिरि बे नोजोर आरो थांखिजों टिपकाय ओनसोलनि गुदि फरायसालिफोराव थाङै थाङै फरायसाफोरनि दिथागिरि आरो फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सोलोंथाइ सांग्रांथियारि मेलखौ खुंबोदों। बेबायदिनो दिनैसिम क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादा टिपकाय ओनसोलनि फरायसालिफोराव हाबै हाबै फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंनाया सोलिगासिनो दं। दिनैबो सानजौफु समाव सिन्दुरिजरा गामिनि गुदि फरायसालियावबो सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंनायनि गेजेरजों सिन्दुरिजरा गामिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव 1थि आरो 2थि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव 1थि आरो 2थि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महिम चन्द्र बसुमतारी आरो रांगिरि थबिन ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे सिन्दुरिजरा गामिनि गामिगोरा आरो फरायसुला फरायसुलि दिथागिरि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल आरो थांनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय आरो HS जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। जोङो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै थांनाय 25 जानुवारिनिफ्राय जोङो सोलोंथायारि सांग्रांथि मेल बे मेलखौहाय जोङो जागायनानै जोङो दिनै 8थि माबायाव सफैदों आरो बे 8थि हिसाबै जोंहा 1256 नं नैबे सिन्दुरिजरा गामियाव जों लाफैनाय जादों। गेजेर खन्द'आव जों सोलोंथाइ बोसोर जोबनाय लोगो लोगो एसे गेप थानो गोनां जादों आरो नैबे सोलोंथाइ बोसोरा जागायफिननाय लोगो लोगो बैसागु जोबनाय लोगो लोगोनो जोङो फिन दिनैनिफ्राय स्टार्ट खालामफिनबाय आरो जोंनि हाबाफारिया बेबायदिनो जागायलांबाय थागोन। जोङो जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालियाव हाबनानै जोंनि फरायसाफोरखौ जों सांग्रांथि लानायनि जोंहा थांखि दङ आरो बे जोंनि सांग्रांथिजों जों आसा खालामदों जोंनि मोनफ्रोमबो गुदि फरायसालिनि फरायसा बिथांमोनहा निस्सय गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन आरो इयुनाव बिथांमोनहा सासे जोंनि सम्पद जाहैनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। आरो बे आसा आरो बे नोजोर थांखिजोंनो जोङो दिनै जिरायनाय गैयालासे जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादा जों हाबा मावबाय थादों आरो बे हाबा मावनायखौ जोंनि सेन्ट्रेल आफादाबो जोङो मोनथिहैदों आरो मोनथिनानै बिथांमोनहाबो जोंनो माखासे हेफाजाब साजेसन होदों। जों बे हिसाबै जों दिनै आगान सुरबाय थादों। दिनै सिन्दुरिजरा गामियाव फैनानै जों खोब गोजोननाय मोनदों। बे फरायसालियाव फरायबाय थानाय जायनाखि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोनहा जेब्ला जे थाखोआव जे आयदाखौ रोंनो गोनांमोन बे आयदाखौ थिगैनो रोंदों। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा थांनाय समाव बे फरायसालियाव जायनाखि गाहाय फोरोंगिरि बिथाङा 2 बोसोर समखौ हारसिङै 40-45 फरायसाफोरखौ 2 बोसोर समाव हारसिं सामलायनो गोनां जादों। जायनि थाखाय बे फरायसालिनि फरायसाफ्रा नांगौबायदि सोलोंथाइखौ मोननो हायाखै। बे बिथिंखौ नोजोर होनानै जों डिपार्टमेन्टजों सावरायनानै डिपार्टमेन्टनि हेफाजाबै बे फरायसालियाव दिनै सासे फोरोंगिरि गुन गोनां सासे टेटनि फोरोंगिरिखौ जों बेयाव एटाचआव लाबोना होफैनो हादों। आसा खालामदों बिथांमोन फोरोंगिरिनि फोरोंनायजों बिथांमोननि नाजानायजोंनो बे फरायसालिनिफ्राय सिन्दुरिजरा गामिनिफ्राय मोजां फरायसाफोर ओंखारगोन आरो बिथांमोनहा इयुनाव सिन्दुरिजरा गामिनि जोंथि अलंबार जागोन होननानै आं आसा खालामदों। खोब बाख्नायथाव बाथ्रा दिनै सिन्दुरिजरा गामिया थांनाय मेट्रिक आनजाद बा हायार सेकेन्डारि आनजादाव पास जानाय गावसिनि गामिनि 12 जन फरायसाफोरखौ बिथांमोनहा दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारिखौ जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि एवारनेस प्रग्रामनि गेजेरजोंनो बिथांमोनहा लाफादों जाहाथे बिथांमोन फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव आरोबाव गोसो थुलुंगा मोनसिननानै
गावसिनि फरायनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामो आरो सिन्दुरजरानि मोनसे मान लाखियो। बे नोजोर आरो थांखिखौ सिन्दुरजरा गामिया लानानै दिनै फरायसाफोरखौ दुंब्रुदै बिथांमोनहा बरायदों। आसा खालामदों सिन्दुरजरानि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बे 12 जन फरायसाया इयुनाव मोनसे मोजां थाखोनि उथ्रिसार जानानै IAS अफिसार, IPS अफिसार, डक्टर बायदिसिना गिदिर गिदिर अफिसारफोर जानानै सिन्दुरजरा गामिनि नाम खामायनो हागोन, सिन्दुरजरा गामिनि सम्पद जानो हागोन, बेखौ बिथांमोनहा आसा खालामनानै दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ लादों। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गौरेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोनहा गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005, 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।